Hey guys, welcome to back my YouTube channel. दायो फुख्रियाव थांबाय दं जिरायनो जि सान्दुं गोसा बेखायनो जिरायनो थांदों शिबसागर फुख्रि आलियाव जि सान्दुं गोसाखा माथो थालिरा जि मोजां थायखादों बेयो शिबसागर टाउन दिनै सानडेखाय दखाना फ्राय बागानो बन्द दखान फिसा फिसाफोरा खुला थायो आरो गिदिर गिदिरा बन्द नै बेयो शिव दल बेयाव मोनथाम मन्दिर दं आरो मोनसेया विष्णु दल मोनसेया देवी दल एटा अकल नानो होनो ब्रेड लानोसै ना फिसा फिसासो दं माथो बेखौ जि दंखायो ना फिसा फिसाया खाथियाव हो खाथियाव बैनायो ए सिक्रेट मान मानु हुगुसु गय माने सरासर बन्द सरासर न आइसले আজি নাই তো কেতিয়াবা ওলা পাটাং আयो নায়া বিমান मानु हुगुसु गय देहो आयो मासि फैथारदों आजि बिसि दिनै बांसिन फैदों ओइ नै मासि गिदिर लावना फटो काट आयो 10 केजी मान बसाय न हबो बिसि हो किमान 10 केजी तो बिसि हो नाइ खाने के होला दिनै बांसिन फैथारदों ना मासि गिदिर गिदिर
বেড খাই খাই হ'ব 10 জেগা নাই আৰু বেলেগ খাব নাপায় থাকে বেলেগ পাব কিবা কিবি কিন্তু ঐ নে ইয়ে mana ya ঐ নে ইয়ে ঐ নে mana হল হল sol হল এইয়া বঢ়িয়া ayo ঐ নে थांबायसो आं भिडिअ हरनो ৰাতিপুৱা টাইমত যে তেতিয়া আহিব লাগে ভিডিঅ' কৰিব তেতিয়া দুৰ্গা নাথাকে ন ধুনীয়াকৈ ভিডিঅ' কৰিব এতিয়া ইমান ভালকৈ নুঠিব মানে এইটো চাই এইটো বহুত Ide naya ayo masih gede এইটো চাব ডাঙৰ কোলা দেবিতা বৰেদা খাও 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 ini kan lưng nagirbay unay Jere bakın mı var mı? Ay oldu ne? Ay oldu. Pori dia orang mana mana? কাম হৈছে তাই Tuh ya gedung ya gitu nih. Hang sa filebe matam. Hangsa gogi anu kemana? Hangsa? Makasih apa थांजोबखोथाय? माथामल' फैबाय जिं जिं थाइजोबबाय नायदो गथ'आ गिथारा इ दैयावनो थाबाय थायो ब्रेडखौ खुथुमजोबनानै बलसो खालामबाय माथोलाय हे पाले पेलाय दे si bodala बैयाव जिरायनो जायगा नागिरहैनोसै एबार नैबेयो विष्णु दल नैबेयो चार्च बेयो बुद्धिस्ट टेम्पल जिरायनो जायगाखौनो नागिरना मोनला
जिरायग्रायानो गंसेबो खालि गैया जिरायग्राखौ मोनबाय थेवबो नै सान्दुं नांजोबो सान्दुं नांजोबनायसो जायो जि गरम जायो जिरायग्राबो सान्दुंसो नांजोबो जिरायग्राब्ला मोख्राया मासेया एखे खारलांबाय मासेया सहैबाय जि लोदोखाना मानो थाब थाखैलाय मासेखौनो होसोदोंमोन दां